जों स्टेजाव दंफैयो स्टेजाव Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. So guys, आङो नै दायो स्ट्रबेरी बागानावहाय थांनो ओंखारदों आरो क'क्राझारनिहा ओमफ्राय आंना लोगोफ्रा हजोंहाय थाङो ओमफ्राय खानानै लाबोयो आरो स्ट्रबेरीस ओमफ्राय आंहा थांफेरनोनो मोनाखै ओरैनो थांनो होनो ओमफ्राय थांनायानो जाफेराखै आरो ओमफ्राय दिनैहाय थांनोसै नै दा आङो लामाबो मिन्थिया ओमफ्राय जायगाखौबो मिन्थिया जायखिया दा आगै जेनिया आं हेलेना थांगोन आरो ओमफ्राय आगै जेनियासो मिन्थिगौ बोरै बोरै लाङो ओमफ्राय आङो नोंथांमोनखौबो लोगोसे लांफानोसै जायफ्रा नुवाखै आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो नायलांदो ओमफ्राय थांनानै लायबानो जाबाय दा देखायलांगोन आङो ओमफ्राय भिडिअखौबो स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दा नै फैजोब्बाय नों उल्था जिरायनो हाखायो दा जों हायो होनबालाय दा नै जोङो थांनोसै औ मा होनो क'क्राझारसिमसो फैदोब्रा स' गाइस नै दायो जोङो गोजोनपुरिनि लामायाव दं आरो आइ हटेल ना आरो बियो आइ हटेल खाथियाव आगै जेनियानि लोगोखौ नेगासिनो सोरथो लोगोआलाय फ्रान्जय ओमफ्राय माथो एफा लेट मिन्थिया आङो ए बे गौरांनिफ्राय फैग्रा ओमफ्राय नै बिथिंजाय बेजों मेडिकेल थाङो खोदोमथलाजों हाबनानै ओरैजाय फैनांगौहाय अबे स्कुला दै ए ब्रह्म बाबा टेक्न' स्कुल नै आं बेखौनो आन्दायबावगोन दे उनाव दा नै ब्रह्म बाबा टेक्न' स्कुल मोनबाय ओमफ्राय बेयो ए औ जोङो दा नै मोनफैबायानो सानाबो हाबसिगोन ओमफ्राय नैबेयावनो स्ट्रबेरी बागाना बेनो ना दाना फिथाइयानो गैलालायनो मालाय गामि सिङावसो नै मा गामिथाय जिखुनु ए औ नायनोसै फिथाइ दंना गैया दङ ओइ नायनोसै स' गाइस जोङो नै दायो सफैबाय स्ट्रबेरी बागानाव ओमफ्राय गामिनि नामखौबो मिन्थिया आयौ खानाया गाज्रि जाजोब्बाय नै ए फुल बागानबो दङ हो हनै फुलबो दङ मोजाङानो ना हेले दा सिङाव हाबहैनोसै फिथाइखौ नायनोसै दङना गैया नै भ्लग खालामगासिनो सासेया स' गाइस नै दायो जोङो सफैबाय स्ट्रबेरी बागानाव फाइनालि जों सफैमारबाय आरो नै बेयावनो दङ आरो ओमफ्राय दा नायनोसै जोंबो फिथाइखौ गोदै एसे गोखैबो ओमफ्राय जि गोथाव मोनो आंबो जानायनोसै बेसेबां पेकेट मोनसे नांगौ पेकेट मोनसेना एक्सट्रा लायो मोनसे औ मोननै गासै ना गासै मोनथाम ना नोंबो लायोना मोनब्रै 100 आं माबा एसे खैसिब ना
बेखौ जाजोबनोसैलै होनदां खायो ना ऐसा बताया नहीं जाके क्या बोलते हैं खराब हो जाएगा क्या कुछ दिन में कितना दिन टिकेगा 3 दिन 4 दिन बोरै गुवारानोथ' ना माखौ स्ट्रबेरी गायनो बिराद गुवार नै ओमफ्राय लांफैलायो मानसिफ्राबो फैनानै दा जोंनि थाखाय माने दैया दासो सारदों नालाय ओमफ्राय नैबेयावल' गोरान ओमफ्राय दा जों नागिरै नागिरै खानो हाला आरो मानो होनबा दैया दासो सारदों नालाय बेहाय ओमफ्राय दा आदामोनानो माने मालिकआनो नै खागासिनो जोंनि थाखाय लांफैलाखायो खोमा ना आदा लांफैलायोना मानसिफ्राबो दा नै जोंनिया रेडि आदामोना जि मोजां मोजां खाबाय ओमफ्राय दा जों आगै जेनिया मोनसे ओमफ्राय जोंनि मोजां जादों मैं कैसे फोटो लेगा इसमें क्या हो गया इधर आ जाओ शर्मा थंबनेल पे लेना है स' गाइस नै दायो जोंना स्ट्रबेरियाखौ खाना होबाय आरो आदामोना ओमफ्राय मोनब्रै लाबाय जोङो नै जि मोजां गोजा गोजाथार ओमफ्राय गोथावबो ना ओमफ्राय एसे बुस्थुआ खैसिब खैसिबसो ना ओमफ्राय थेवबो गोथावानो नै दा जोङो दानसे थानानै थांफिनसै आरो लाखांबाय दा थांनोसै दा नै जों लाखांबाय थांफिनसै ओमफ्राय जोंना टट'आ नेगासिनो हनै बे सिङाव फुल दं नोंना खुलिनायनि बे सिङाव नायमोन नायखायोथ' नायजायो देखायहरबावदो नै फुल एकदम बिराद गुवार दा मोजां भिउआबो वेदारा दिनै बरिया हनै सान हाबसै जागुलायबावबाय बार मोनलै ओमफ्राय बिसोरथ' मोनथाम लानो होन्दोंमोन ना फुङाव साबसिन ना फुङाव साबसिनो आं मालाबा बेरायफैनांसिगोनलै मालाबा फैगोन र' जों मालाबा फैबावनांगोन बे फुलखौ नायनो मोनगोन नामा आदा नै बेहायबो फिसा फिसा फुल दंजोबो दा नै जोङो फुलाव नायफैदोंमोन ओमफ्राय गैलानो मालाय वेडिंआव लांजोब्बाय बे आंनियाथ' भेलेन्टाइन्स दे गगा मोनदों ओमफ्राय नै जा मोजां येल्ल' कालार बेबि पिंक ओमफ्राय येल्ल' बिदिल'सै मालाबा रेड रस नांगौबा लांफै नांगोन बेहाय ना मोनसे मोनसे लानोसै ना लेकिन आप लोग बोलते हैं जहाँ पर छोड़ भी मिलता है वहाँ पर मुझे छोड़ दो ऐसे बोल देना बेस्ट की तारीख को छोड़ने के लिए थ' ओरै गिदिंनानै थांसै नोंथांमोनाबो डेक'रेसन खालामनो एबा सोरनोबा बिदिनो एकदम फुल माने गिफ्ट होनोबा लांफैनो हागोन बिराद मोजां फ्रेश मोनगोन बेयावहाय ना एकदम फ्रेश ओमफ्राय दा बारा गैथ'ला आरो मानो होनब्ला आया नै रसा जा मोजां मोदोमो बारा गैला लांफैला जोब्बाय माने ओमफ्राय दायो जोङो थांनोसै बेलासिबायबो
नै होजोबबाय दा दा जों थांफिनसै होबाय आदानो थाथ' आदा दे औ दे मोनसेयावहाय बे मोनसे बक्सआव 100 रुपिस आरो नोंथांमोनाबो लांफैदो बिराद गोबां मोनो ओमफ्राय 100 आरो बेहाय 100ल' मोनब्रै लाबाय जोङो आगैमोननि मोननै ओमफ्राय आंनि मोननै जोंनि मोननै माने नोङो जादो नै जादो दे गोदैयानो ओमफ्राय माखासे एसे खैसिब आरो बे गोमोनखौ नागिरनानै जाबानो जाबाय बेथ' नै बिसिबां जागासिनो नै नैबे जागासिनो औ ए फुङाव फैनांगौ होनदों माने आदामोना औ औ औ बैथिंजाय दङ दा नै जोङो थांफिननोसै आरो बेलासिनानै मोजांसिन मोनबाय ना आंखौ गाज्रि नुनायखौ दाहोखा गथ' गावनो गाज्रि नुबाबो होजोबो आं मालाबाबो गाज्रि नुनायखौ मिथिबाय ओहो आं मालाबाबो होथारा मिथिबाय आं मालाबाबो होथारा मोजां नुजोबखायो दाहोखा गाज्रि नुनायखौ एकदम गाज्रि लाथारबाय बे गथ'आ दायो नै जोङो टाउनावहाय मोनफैफिनबाय मा जायो मा मोनो नायनोसै ओमफ्राय माबा मोनसे जानानै थांनोसै आरो रुमाव लेखा बायनो बेखौ दा नै जों बेयाव जानोसै B&B Golden Food Center दा नै जोंना मम'आ फैबाय जादो दे नों एबारसो फार्स्ट टाइम ना बेहाय गोथाव हा सेकेन्ड टाइम ए मम' जाखांखाबायमोन जानायलाय गोथाव एफा गुदुङाव जानानै लायो बरिया दा जोङो जाखांबाय ओमफ्राय दा नै राजमेला जागासिनो नालाय माने डेली मार्केट बारनानै ओमफ्राय राजमेला फोथाराव ओमफ्राय दा ओइ राजमेला फोथार होनखायोना बैखौ बेयावहाय माबा मेला जागासिनो ओमफ्राय बेयावनो हाबफैबावनोसै जोङो हरदो दे दा बे थांनोसैनो नै ओमफ्राय जों थांदो दे औ जोंहा सानैजों मेला बेरायबावनोसै नामा जोंनाबो थाबोबाय सासे सानैजों औ नै जोङो दा सफैबाय आरो हाबनोसै रियेलाव बांसिन साबसिन नुदों ओमफ्राय बारा मोजां नुवासै मेला क'क्राझार फालांगि मेला औ हाँ और स्टेज भी बनाया स्टेज भी है हाँ बेहाय नै मोनायाव प्रग्राम जाहैनो स्टेजबो खालामदों आरो
माने बेहाय एकदम मेला जाबाय थायो ओमफ्राय मालाबा एक्सप' मालाबा मेला बिदिनो आरो बेवहाय राजमेला फोथाराव ओमफ्राय एबारनिया एकदम बेलेगथार बिदि स्टेज बानायफेरामोन स' सिङाव हाबनानै नायनोसै नै इन्दिनि जि नै मोजां मोजांथार इन्दिनि बेग्स दङ फायनि हेबनाय बेग हेबनाय नै जोंना दख'नाया मासि मोजां नुयोना नै माबा लादोंमोननो ओमफ्राय देखायनो नागिरदों माखौ लादोंमोन बैखौ जा किउट ना दा बेनो आरो नै बेनो गेदेरानो ओमफ्राय दा दिनै जेबो लाथ'ला मानो होनबा फैसा गैला जोंना जायै जोबजोब्बाय ओमफ्राय दा ओरैनो नायफैबावबाय नोंथांमोननोबो देखायबाय So cute. Martin. Cute थार गथ'आ नै स्ट्रॉबेरी dong na. Strawberry. Bye bye. Cute थारलै नै जि मोजां स्टेजआ मानो खालामदों बेखौ बेहाय प्रग्राम जायोनो मोनायाव स्टेजआव गाखोबाय जोङो नै मोजांथार लाइट है ना स्टेज हा नै स्टेजनिफ्राय बिदि आरो हाय जों स्टेजआव दंफैयो स्टेजआव मोसादो दे मोसानो औ मोसानानै फैसा मोनबानो देन मोसागौमोन आं ने लाइटआ बिराद साइज नुदों वाव आं नै ब्लेक राइस केक लानानै थांनोसै आरो बिराद गोथाव मोनो आङो दानि आगैखौ आं ब्लेक राइस केकखौहाय टेस्ट खालामनोसै जानाय नायदो ओमफ्राय खोन्था माबायदि मोनदों आंथ' बिराद गोथाव मोनो गरम गुदुंथार माबायदि गोथाव ना गोथाव दा आं गोथाव मोनथारो टेस्टी है यम्मी है ना अभी खा के हम लोग मौज कर रहे हैं मौज जा गोथाव मोनो माने घी मोनजालायोना चीज ओमफ्राय घी आङो बेखौ सिगां बाक्सानिफ्राय अर्डार खालामनानै जाखांबाय ओमफ्राय हजोंहाय बानायोमोन ओमफ्राय सासे आदाया फानफैयोमोन आरो ओमफ्राय बेखौहाय आं अर्डार खालामनानै जानाय नायदों ओमफ्राय बै दिननिफ्रायनो आं बिराद गोथाव मोनो ओमफ्राय नैबे मेलायावसो दाख्लि माने बे मेलायावसो आं दाख्लि सासे लोगोनि स्टेटासाव नुबाय आरो ओमफ्राय आं बागदावलायबाय आयु ब्लेक राइस केक अफाय मोना इदि होननानै ओमफ्राय दाना मेलायाव मोनो होनबाय नालाय लांफैबाय आं दाख्लिबो ओमफ्राय नै दाबोनो आरोबाव बिराद गोथाव मिलौवो माने दा जोङो बेखौ जाखांनानै थांफिनसै नङाबा मोनालै ओमफ्राय आं भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै चार्जबो गैला ओमफ्राय आयु थाम्फैबो नोंनाबो गैला 11%
चार्ज गैला सानैनाबो ओमफ्राय दा बेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय